आगे देग्लाय बैसागावनो नोंहाजों हाबा जागोन होनथारदोंमोन देग्लाय बैसागावनो नोंहाजों खोथा होथारदोंमोन खोथाबो गैला जेबो गैला मा जाखो क'क्राझार टाउननि गुफुरै नायनो मोजां आगै गुफुरै नायनो मोजां आगै क'क्राझार टाउननि गुफुरै नायनो मोजां गुफुरै नायनो मोजां हाबाब आगै बर' हौवा बायदि अनसुला गामि नागारनानै बांगाल हौवाजों नों खारफालांबाय सहायनांगोन नोङो बेसेबा साद जाल्ला बेसेबा साद दुलाराय बर' फरायसा आफादा गुबुन बोसोरनि बायदि देग्लाय नैबे क'क्राझार माल्टिपार्पास प्लेग्राउन्ड बेयाव सानसेनि हाबाफारि लानानै जोङो रंजालि बैसागु फालिनाय आरो लोगोसे बेखौ बे बोसोर गोदानखौ बरायनायनि हाबाफारि लादों बेनि गेजेरजों साफ्रोमबो बर' फिसाफोरनिसिम आरो लोगोसे आसाम आरो भारताव रायजो जानाय लोगोसे बड'लेण्डआव रायजो जानाय गुबुन गुबुन हारि हारिसा बिथांमोननिसिम बैसागु बोथोरनि गाहाम हामलायनायखौ आं बावदों मिजिंथियो आनान गसाइनि अननायाव बे बोसोरा अनलायनायनि आरो लोगोसे खौसेथि आरो गोजोननि बोसोर जागोन साफ्रोमनिबो जिउआव जाहाथे गोग्गो देहा आरो मोजां हाबाफारि लानायनि बोसोर जाथों आरो मिजिंथियो जे जोंनि गेजेराव जि एना एनि जोंनि गेजेराव जि माने हिंसा हिंसि बे थासारिया जाहाथे गैया जाथों गोदान बोसोराव साफ्रोमनिबो जिउआव जाहाथे मोजां हाबाफारि लानानै मावफुंनायनि बोसोर जाथों जों बर' हारियाव दाबो गोबां खामानि मावनो गोनां दङ हारि हिसाबै जोङो जुदि हारिखौ गेरेमसा हारि दानांगौब्ला बैसागु बोथोरनि बेबायदि रंजानाय आरो बिनि नेमखान्थि फालिनाय आरो लोगोसेयैनो दुलाराय बर' माहारिखौ जुदि गोग्गो आरो गोथारै जोङो दाफुंनांगौब्ला बर'नि माहारियारि जिखिनि जोंहा नेरसोनथि दङ माहारियारि जिखिनि रंजाथाइ फोरबो दङ बेखौ जोङो गोजोर खालामनांगोन फोथांना लाखिनांगोन इयुन जोलैनो जोङो मोजाङै फोरोंनानै गालांनांगोन दा बेखायनो आङो सानो जे राव थुनलाइ हारिमु आसार खान्थि गासैखौबो जों जुदि रोखा खालामनो हायोब्लासो मोनसे हारि बा बर' हारिया मजबुतै बिश्व दरबाराव प्रतिष्ठा जागोन आरो बेखायनो साफ्रोमबो बर' फिसाया बेबायदि समाव जाहाथे हारि सिबिनायनि हारि अननायनि हारिखौ जोथोन लानायनि थाखाय हाबा मावो आं बेखौनो खावलायबाय गोजोन्थों नुनो मोनो जे बैसागुनि समावहाय गामि ओनसोलाव बिराद जौ लोंनाय थासारिया गाज्रि बेनि सायाव मा बुङो बैसागु माने गोबाङानो साननानै लायो जे रंजानाय बाजानाय मोसानाय जौ लोंनाय बैसागुनि गुबै उद्देश्यआ बेल' नङा रंजानाय बाजानाय मोसानाय मुसुरनाय हारिमु दिन्थिफुंनाय बेथ' थागोन आरो जोंनि गेदेरफोरखौ दिनै जोङो बेयाव खुलुमदों मान होदों उन्दैफोरनो जों अननाय होदों बे मोनसे जोंनि जे आसार खान्थि बेखौ फोथांना लाखिनांगोन गोबाङानो साननानै लायो जे जौ लोंनाय आरो माने माखासे माने जानाय लोंनाय बिनि गेजेरजोंनो बैसागु हगारनो नागिरो दा बेबायदि माने जि जोंनि माने जि हाबाफारिनि गेजेरजों समाजा बिशृंखल जायो समाजा माने बेले बेजे जायो समाजाव दावराव दावसि फैयो नांलाय खमलाय फैयो बेबायदि हाबाफारिखौ जोङो मावनाङा आरो अकल जायै लोङैल' जों बैसागु फालिनाङा आरो गोबां जायगायाव बेबायदि फालिनायखौ नुयो दा बेखायनो आं खावलायगोन जे बैसागु रंजानाय आरो फालिनाय समाव मानिनो गोनां माखासे नेमखान्थिफोरखौ जों मानिनांगोन आरो एसे गोसोखौ हमथानानै जोङो साफ्रोमबो गोसो होसारनानै जों रंजागोन नाथाय जानाय लोंनायनि बेलायाव जाहाथे जों बयबो एसे जोथोन लायो आरो गुबुनखौ रावखौबो हिंसा खालायाबासिनो नांलाय खमलाय गैयाबासिनो अनलायनायनि गेजेरजों जोङो बयखौबो बोजबनानै जाहाथे बे बोसोर माने फोरबोखौ फालियो बेखौनो आं खावलायबाय गोजोन